Hello friends, फरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा बाथ्रा जाबाय सेल्फ सेन्सास गोबां नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ माबोरै खालामनांगौ। दा माबोरै खालामनांगौ आदा बेनि सायाव मोनसे भिडिअ नांगौ होननायलाय थ' नोंथांमोना दा लेटेस्ट लाबोबाय जे बर' रावजोंनो नोंथांमोना सेन्सासखौ गावनो खालामनानै लानो हागोन। आरो बे सेन्सासाव गोबांथार थांनाय बाराव कन्ट्रभार्सि जादोंमोन माखासे धोरोमखौ लानानै। एबारो बे सेन्सासाव नोंथांमोना धोरोमखौहाय होनांगोन नामा एबा होथारनांगोन नामा बेवहाय नोंथांमोना नुलांबाय थागोन। नाथाय आं खोन्थागोन जे बे सेन्सासा खालि हाउस होल्ड लिस्टिंल' बे मेन सेन्सास नङा। मेन सेन्सासा 2027 आव जाबावगोन आरो नोंथांमोना ओंखारहैगोन आरो बे समावसो। दा बै समावसो धोरोमखौ होनांगोन। एबारनि बे फार्स्ट सेन्सासाव जेबो धोरोमखौ होनाङा, खालि गार्जेननि नामखौल' होनांगौ। न'खराव साबेसे दङ, न'खराव मा दं मा गैया, लेट्रिन दंना गैया, बहा खियो, बारियाव खियो ना लेट्रिनाव खियो ना, नोंथांमोना बे टाइपनिखौल' होनांगौ आरो अके। दा बेखायनो इन्टारेस्टिं जागोन भिडिअखौ नाय, नोंथांमोना हानायसेबां शेयार खालाम, लाइक खालाम, कमेन्ट्स खालाम आरो जाय नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हायो। दा पर्टेला सम सम बिजि जायो आरो बिनि लास्ट डेट होनोबा 16 आगस्ट एबा 16 आगस्टआ बिनि लास्ट डेट मैयानिफ्राय जाबाय। नोंथांमोना अनलाइन पर्टेलाव थांनानै सेन्सासखौ गावनो खालामनानै लानो हागोन आरो नोंथांमोना गोरों दङब्ला न'खरनिखौ एबा गुबुन न'खरनिखौबो नोंथांमोना खालामनानै होनो हागोन। खालि रेजिस्टारल' खालामनांगौ फन नाम्बारजों। दा गोबाव खालामा जों थांसै पर्टेलाव। दा लोगोफोर जों फैबाय पर्टेलाव आरो पर्टेलाव फैनाय लोगो लोगो बे सेन्सासा फुंनि 6 AM निफ्राय एबा 6 रिंगानिफ्राय जायो आरो मोनानि 2 रिंगासिम थायो। दा बेखायनो नोंथांमोना बे पर्टेलाव फैनाय लोगो लोगो बेबादि मोनगोन डिसप्लेखौहाय। ओमफ्राय आं बारा गोबाव खालामला, एसे सर्टकाट खोन्थानोसै। जास्ट स्टेटखौ जों बाव सेलेक्ट खालामनांगौ दे। दा जों आसामखौ होबाय मानोना जों आसामाव दङ नालाय। दा अके थुनांगोन। एन अके थुनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनसे खोथा नैबावनाय, जेब्लायबो न'नि गार्जेनखौ होनांगोन। हेड अफ दि हाउस होल्ड जेनाखि हेड थायोना बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय, बिफानिखौ। दा जों बा नोंथाङा सालायबा न'खौ नोंनिखौ होबानो जाबाय। जुदि गार्जेन दङबा गार्जेनखौ होबानो जाबाय अके। एन्ड बेनिफ्राय मेल आइडि दङ नै, मेल आइडिखौ होदो। जुदि गैयाबा जेबो नङा, जास्ट अपसन। देन बेनिफ्राय फन नाम्बार एक्टिभ थानायखौ होनानै नैबे केपसा क'डा बेखौबाव होनानै गेट अटिपि आव लाङोबा नोंनाव अटिपि थांगोन आरो बे अटिपिआ 5 मिनिट्स टाइम थागोन। बेखौ बिनि गेजेराव होनांगौ आरो अके खालामनानै भेरिफाइ खालामनांगौ। होमबानो नोङो नेक्स्ट पेजआव थांनो हागोन। जुदि बे केपसाखौ सिनायाबा अपसनाव नैबे थिराबाव क्लिक खालामबा बियो नाम्बारा चेन्ज जागोन दे। बेखौ नोंथांमोना गोसोआव ला। दायो आङो लगइन खालामनोसै। स' दायो जोङो अटिपिखौ बाव होबाय नै, बेनिफ्राय लेंगुवेजखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन। इंलिसाव होदो बावहाय, इंलिस हिन्दी जि दङ, बर' गैया दै, खिन्थु इंलिसखौ होदो। बेनिफ्राय केपसा क'डखौ फिन खनसेबाव होनानै भेरिफाइ अटिपि खालामबावनांगोन, होमबासो आरोबाव भेरिफाइ जाबावगोन आरो। दा जोङो भेरिफाइड खालामबावनोसै। स' दायो जोङो भेरिफाइ खालामबाय। देन भेरिफाइ खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना नै बाव माखासे डिटेल्स मोनदों, जेरैहाय लकेसन दङ, सेन्सास हाउस डिटेल्स दङ, बेनिफ्राय हाउस होल्ड इनफरमेसन दङ। बे टाइपनि गोबां दङ, बेखौ नायना लादो। आं जास्ट माने बावहाय एक्सुवेलि आङो द्राफ्टआव दोनखादों, माने आं खालामखाबायमोन नालाय। अब्लाबो टेनसन गैया, नोंथांमोननो फोरमायगोन माबायदि टाइपनि। बेनिफ्राय फाइनाल साबमिट होनाय लोगो लोगो बियो फाइनाल साबमिट जागोन आरो द्राफ्टआव दोनबा द्राफ्टआव थागोन। आं दोननाय बायदि सेभ थागोन। नाथाय जुदि कारेक्सन खालामनोबा बेक एन्ड कारेक्टआव जोङो लांनो हायो। दा आं टटेलि गोदान बानायफिनगोन, मानो होनोबा आं फाइनाल साबमिट खालामाखै नालाय। थ' बेखायनो जोङो बेक थांनानै गासैबो डिटेल्सखौ जोङो लिरफिनगोन आरो अके। दा नै फैफिनबाय, सबसे फार्स्टआव फैबाय। दा फार्स्टआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना मा खालामनांगोन, जोंहाथ' स्टेटआ थाखाबाय, बेनो जाबाय आसाम थाबाय अके। बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट जोङो सेलेक्ट खालामनांगौ। बेयाव नोंथांमोना गावनि डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालाम। जुदि ओंखाराबा नोंथांमोना लग आउट खालामनानै लगइन खालामफिन, मानोना वेबसाइटआ बिजि जायो, गोबांथार सेन्सास खालामगासिनो दं दायो अनलाइनाव। देन बेनिफ्राय पिन क'डखौ होनांगोन दे, नोंनि पिन क'डखौ होबानो जाबाय। देन बेखौ खांनाय लोगो लोगो दाना मेपिं फैगोन, माने नोंनाव ओरैबायदि अपसन फैगोन जे नोङो नोंनि गामिखौ बावहाय नोङो लिरना होनांगोन। जास्ट माने लिरना होबानो जाबाय। खायसे खायसे गामिया नुजाया नालाय, आं खाथिनिखौ होबाय एग्जाम्पल, जास्ट एग्जाम्पल होबाय। बेनिफ्राय नैबे सार्च आपआव सार्च खालामना होबानो जाबाय। अब्ला बे मेपआ फैगोन आरो बे मेपखौ आसिथाइनजों बेबायदि सिन बोबानो जाबाय अके। नोंनि आसिथाइनजों सिन बोबासो मेपआ खारगोन, नङाबा आसिथाइजों बोबा मेपआ खारनाय नङा अके। थ' नोंथांमोना बेखौ मिथिबाय। दानिया मा खालामनांगोन, जों 7 नेक्स्टआव जोङो थांनांगोन। गाहायाव मोनसे अपसन दङ ना, नैबे 7 नेक्स्टआव जोङो बेवहाय थांनांगोन। दा जोङो 7 नेक्स्टआव होबाय।
एन्ड बेनिफ्राय येस होनांगोन अके येस होबाय देन येस होनाय लोगो लोगो जोंहा सेकेन्ड अपसन फैबाय बेनो जाबाय सेन्सास डिटेल्स जोङो सेन्सासआव फैहांबाय एन्ड फैनाय लोगो लोगो दानिया नै सेन्सास हाउस डिटेल्सआव जोङो फैबाय बावहाय माखासे गोबां बाथ्रा लिरदों जे नोंनि न'आ मा टाइपनि अके स' नोंनि न'आ हानि नामा स' हानिबा हानि होबानो जाबाय नाथाय जों उडनि बेम्बु बिदि औवानिबो थायो खायसे औवानिबा औवानि होबानो जाबाय नाथाय जोंना इटानिखाय इटानि होबाय बा स्टन होबानो अन्थाइबा अन्थाइनि नागोन दा जों इटानिखौ होबाय देन बेनिफ्राय नोंथांमोना वाला माबादि न'नि वाला माबादि बेखौ सोंदों आरो ग्रासनि नामा हाग्रानि नामा बा हयथ' बेम्बुनिबा जाबाय दा जों खायसे खायसे इटानि न' गैयाबा जोङो माने औवानिबो होयो नालाय औवानिबो जिथु जोङो बानायना लायो खाथाबेरा ना मा होनो जों बेखौ प्लास्टिकनिबो खायसे थायो बे हानिबो थाबाय देन जोंहा मा खालामनांगोन जोंहा जुदि वाल दङबा स' जों एक्सुवेलि वालाव जों होनो हागोन दा जों इटानिखौनो जों बेवहाय होनाय जाबाय आरो वाला इटानिनो जाहैबाय नालाय देन नेक्स्टआव फैबाय दानिया उखुमा माबादि रुबा माने अके स' उखुमा सोरनाबा हाग्रानि नामा बा हयथ' औवानि नामा उडनि दंफांनि नामा बे टाइपनि हानि नामा बेबायदि सोंदों आरो प्लास्टिकथ' नंखाया एक्सुवेलि खायसेना थानोबो हागौ खायसेना मेड टाइल्स हेन्डमेड टाइल्सबो थानो हागौ मेसिन मेड टाइल्सबो थानो हागौ माहाजोनफोरा टाइल्सनि थायो नालाय गोजौआवहाय दा जोंनाथ' इटानि ना मा नोंथांमोना स्टननि बेखौ नायबानो जाबाय दा एक्सुवेलि जोंना थिं लेभेलाहाय जुदि नोंथांमोना गाव गावनि सायाव जाबाय आरो बे आं जास्ट बेखौ होबाय दा मेटेल बा बे टाइपनि सिट्सखौ जों होनाय जाबाय आरो बेखौ मिलायनानै नोंथांमोना होदो एन्ड नेक्स्टआव न'नि कन्डिसना माबादि मोजां नोंथांमोना गुडखौ होबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय जोङो सेभेन नेक्स्टआव थांबाय दा जोङो येस होबावनांसिगोन दा येस होनाय लोगो लोगो इजि एसेबां टेनसन लानाङा जास्ट जोङो नर्मेलि खालामबाय एन्ड हाउस हल्ड इनफरमेसनाव जोङो फैबाय दायो न'खराव साबेसे दं मा गैया मेन जिनिसाव फैबाय नाथाय आं बुंखादों धोरोमखौ जों बाव जेबो होनाङा नेक्स्ट सेन्सासआवसो जों न'खराव साबा होबाय नालाय बे साबाया बेसेबां फरायनाय बेसेबां बैसो मा फरायदों बे गासैखौबो जोङो नेक्स्ट लेभेलावसो लिरनांगोन जास्ट दायो हाउस हल्ड लिस्टिंल' जादों दा जों न'खराव साबेसे दं जों न'खरावहाय साबा दं बेखौ होबाय बिफानि नामा बे थाबाय गार्जेना ओंखारखाबाय फार्स्टआव होनायानो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना सेक्स अफ दि हाउस हल्ड हेडनि हाउस हल्डनि सेक्सआ मा मेल होबाय फिमेल बा फिमेल होबानो जाबाय आं बुंखादों कि माने गार्जेननि होनांगौ बिमानि बा हयथ' बिफानिखौ होदो बेनिफ्राय जुदि गावनोबा नोंनो सालायबा नोंनिखौ नों होनो हायो आरो अके देन नेक्स्ट फैबाय जों एसटिआव होबाय एसटिखा नालाय जों एसटिआव होनांगौ एन्ड नेक्स्ट फैबाय बे अनारशिपआ स्टेटासआ मा माने नोंथांनि न'आ गावनि ना रेन्टआव थायो ना नोंथांमोना रेन्ट थानानै doesn't own any house माने गावहा न' गैस्राया बे टाइपनि आरो दा जोंहाथ' न' दं गावनिनो स' जों अनाव जों बेवहाय होबाय दानिया रुमा खैथा अके स' बेवहाय इनफरमेसनाव जों आइ बाटनाव थुबा जों बेवहाय नुबावोसो नै अके नोंथांमोना किटचेनखौहाय आदसा बेवहाय ओरैबायदि बुंदों किटचेनखौहाय साननाङा होनना बुंदों डु नट काउन्ट किटचेन बाथरुम लेट्रिन स्टर रुम बेफोरखौ माने साननाङा रुमा खैथा दं नोंनिया बेखौ होबानो जाबाय गंब्रैबा बा गंबा बेबादि थायो नालाय बर'फोरनाथ' रुमा बारा थागोन न'आ गंनै गंथाम थायो नालाय अब्ला गंब्रै गंबानि बारा जाखागोन अके रुमा आरो दा जों हमना ला जोंनिया दङ जोंनावहाय हमना ला 6 दङ अके दा जोङो 6 दं होनना बुंबाय देन बेनिफ्राय बे न'खराव साबेसे हाबा जानाय दङ अके बेखौ सोंदों आरो बेखौ जोङो इनफरमेसन नायबावनोबा नैबे डिटेल्सआ जों बाव क्लिक खालामनांगौ सोरखौ लानांगौ लानाङा जों आइ बाटनाव क्लिक खालामबाय देन अके टेम्परारिलि माने एबसेन्टबाबो दा हमना ला हाबा जानाय बहाबा दंहैयो अब्लाबो बेखौ लाफानांगोन होनना बुंदों अके हमना ला सोरनाबा न'खर हाबा जाबाय नाथाय गुबुनाव थाहैयो माने जुदा जायाखै अब्ला बेखौबो जोङो लानांगोन सासे बा सानै जिनिखि दङ नोंथांमोना बेखौ लाबानो जाबाय अके बेनिफ्राय जोङो 7 नेक्स्टआव थांनांसिगोन दानिया ड्रिंकिं वाटार फेसिलिटिसआ माबादि बेखौ सोंदों दा एक्सुवेलि नोंथांमोना वेल दङ हेन्ड पाम्प दङ दा हेन्ड पाम्पखौ बावहाय होबाय नोंथांमोना दंखलफोर दङबा होबानो जाबाय मा टाइपनि दङ बेखौ सोरबा रिभार सोरबा केनेल बे टाइपनि टेंकि दङ गोबां रोखोमनि लोंग्रा थायो नालाय गाव गावबागाव बेखौ होबानो जाबाय बेनिफ्राय बेसेबां मेटार नङा एसेबां टेनसन गैया बेफोरखौ जास्ट नर्मेल कुइसनारिया बेबायदि थाखायो सेन्सास सार्भे खालामनायाव बेखौ नोंथांमोना गोसोबादि होबानो जाबाय देन बेखौ आं होबावबाय फार्स्टनि अपसनखौ आं बावहाय होबाय बेनिफ्राय आरोबाव मेन सर्स जोङो लाइट बेखौ होबाय कारेन्ट दं इलेक्ट्रिसिटि बेखौबो होबाय आङो देन नेक्स्टआव फैबाय लेट्रिना स' लेट्रिन दं हाउस हल्ड लेट्रिन दङ बेखौ सोरबा पाब्लिकआवहाय खिनोबो हागौ नोंथांमोना अके बेखौ नायबानो जाबाय नै बेनिफ्राय अपेन बा सोरबा बारियाव बा हयथ' बागानाव खिग्राबो थानांगौ ना गुबुन गुबुन हारिफोरा खियो जोंनि बर'फ्राथ' खिला एक्सुवेलि दा बर'फ्राबो खायसे खायसे बारियाव खिग्राबो थानो हागौ जेनावखि लेट्रिननि फेसिलिटि गैया दा बेखौ जोङो नै बेहाय दङ अपेनावहाय नोंथांमोना बेबायदि अपेन दङ बेनिफ्राय न' दङ आरो अके थ' बेबायदि नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामना होबानो जाबाय
नेक्स्टआव फैबाय टाइप अफ लेट्रिन बे टाइपनि पाइप दङ बा हयथ' टेंक जिनिखि दङ बेखौ नोंथांमोना नायदो बेनिफ्राय बावहाय नै गाहायाव अपसन दं गोबां रोखोमनि दङ स' बेनिफ्राय बेखौ जास्ट सेलेक्ट खालामदो स्लेब उइदाउट स्लेब बेबायदि टाइपनि थ' एक्सुवेलि आं बेखौहाय पाइपखौ होनसै पाइप थायो नालाय खायसेना दा बे लेट्रिनावहाय लेट्रिननि कन्डिसना माबायदि टाइपनि लेट्रिन बेखौ सोंदों आरो खायसे प्लास थायोना खायसेया माने जेबो गैयाबा आदार सिस्टेमाव होबानो जाबाय जुदि सिम्पोलबा दा जोङो आदार्सआव होबाय आरो देन नेक्स्टआव फैबाय नेक्स्टआव जों थांसै गाहायाव नेक्स्ट कुइसनाव वेस्ट वाटार आउटलेट बेखौ नायोबा ड्रेन दंना गैया स' बेबायदि टाइपनि आरो स' ड्रेन दंबा नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय ड्रेनेज दङ बा गैयाबा बेखौ होबानो जाबाय न' होबाय आङो देन बेनिफ्राय नेक्स्टआव बाथरुम अके स' बाथिं फेसिलिटि दा बे बाथरुम दंना गैया बाट दङबा होबानो जाबाय जुदि बाथरुम नोंथांमोना जुदि दङ बाट उखुम जुदि गैयाबा स' नोंथांमोना होबानो जाबाय आरो बाथरुम गैस्रायाबा बेखौ न' होबानो जाबाय आरो जास्ट नोंथांमोना येस न' बेखौल' होनांगौ आं बेखौहाय सेकेन्ड अपसनखौ होबाय एन्ड नेक्स्टआव किचेनखौ एक्सुवेलि गेस दंखाजोबो बेखौ रोंखागोन नोंथांमोना एलपिजि माने हेज एलपिजि गेस कानेक्सन बेखौ होबानो जाबाय एन्ड नेक्स्टआव नोंथांमोना बेबायदि येस न' बाट जोंना मेक्सिमाम गेस दंखायो नालाय गेसखौ एलपिजिखौ होदो जुदि गैयाबाथ' गैया नोंथांमोना जाहाथे बेखौ होयो आरो दे नेक्स्ट फैबाय दायो नोंथांमोना माजों अके स' मेन फिउल होनना बुंदों माजोंहाय ओंखाम सङो दा एक्सुवेलि गेसआनो जाहैखाबाय जोंहा एलपिजिखौ आं बावहाय होबाय खायसेया जुदि गैयाबा नोंथांमोना फायरवुडजों बनजोंबो खायसे सङो नालाय बेखौ होबानो जाबाय बाट गेसआ दंखाजोबो जानांगौ बयनाबो फ्रियावमोन नालाय देन 7 नेक्स्टआव क्लिक खालामबाय येस होबाय जों नेक्स्टआव देन येस होनाय लोगो लोगो दाना फैबाय एसएसआव फैबाय एसएसआ माबादि दङ माने माखासे इन्सट्रुमेन्ट बे टाइपनि मेटेरियेल्सफोर हमना ला इलेक्ट्रनिक्सफोर दा रेडिअ जोंहा रेडिअ दंना गैया बेखौ सोंदों रेडिअ गैला जोंना रेडिअआ गाज्रि जाबाय दा जोङो मबाइलाव खोनासङो जों अन मबाइलाव होबाय स्मार्टफनाव एन्ड बेनिफ्राय टेलिभिजनथ' टिभिथ' गैया आंनिया टिभि गैया थ' अब्ला जोङो न' होबाय एन्ड नेक्स्टआव फैबाय इन्टारनेट जोङो मबाइलाव नायो स्मार्टफनाव जों होबाय एन्ड लेपटप येस न' नोंथांमोना येस न' होबानो जाबाय दा नोंथांमोननि सायाव होनाय होयिया दं गैया खायसेखौ नोंनिखौथ' नुवा नालाय दं गैया बे नोंनि बाथ्रा दंबा दं होबानो जाबाय बेनिफ्राय स्मार्टफन बे टाइपनि हो साइकेल दं ना बाइक दं नोंथांमोना साइकेल दं ना बाइक दं मा दं होबानो जाबाय आंनावथ' बाइक गैया एक्सुवेलि कारबो गैया बे टाइपनि नोंनि सायाव आरो जास्ट आं डेमो खोन्थादों नोंथांमोननो साइकेलबा साइकेल दं होनदो जुदि स्कुटार आरो साइकेलबो मटर साइकेल गंनैबो दंबा बर्डआव नोंथांमोना होबानो जाबाय अके थ' नोंथांमोना बेखौ होबानो जाबाय एन्ड नेक्स्टआव कार दंना गैया सोंदों कार दंबा येस होबानो जाबाय गैयाबा न' स' आं बेखौ कार गैया न' होबाय बेनिफ्राय नोंथांमोना न'खराव माखौ बांसिन कनजिउम खालामोबा बांसिन इउज खालामोबा जायो आरो दा जों राइस जायो बेखौ जों होबाय दा जों बावहाय जाबाय नेक्स्टआव जों होबाथाय नेक्स्टआव थांनो हासिगोनलाय आरो दा जों 7 नेक्स्टआव होबाय नै प्रिभिउ फैबाय प्रिभिउ गासैबो नों जि फिलआप खालामदों गासैबो बावहाय माने ओंखारजोब्बाय आरो अके दा ओंखारजोबनाय लोगो लोगो नोंथांमोना नै बेक थांबा कारेक्सन खालामनोबा बेक थुना होदो एन्ड बे फिलआप खालामनायखौ द्राफआव दोनोबा द्राफआव दोनदो जुदि फाइनाल साबमिट खालामनोबा फाइनाल साबमिट नोंथांमोना खालामनो हायो दा जों फाइनाल साबमिट खालामनोबा फाइनाल साबमिटआव क्लिक खालामदो आं बाव खालामबाय दा बेनिफ्राय जों येस होनांगोन अब्लासो बियो फाइनाल साबमिट जागोन जों बाव येस क्लिक खालामबाय देन येस होनाय लोगो लोगो बियो सेल्फ सेन्सासआ बियो जाबाय बेखौहाय स्क्रिनशट खालामना लादो रेफारेन्स नाम्बारखौ नांगौ जायो बे आइडिखौहाय देन बे आइडिखौहाय होनानै मोनसे टाइमाव जोङो लगइन खालामनानै नायनो हायो अके देन बेहाय मा बुंदों दिस एसि माने सेल्फ सेन्सास जेनोखि दङना आइडि हेज बिन सेन्ड टु इउर मबाइल एन्ड मेल इफ प्रभाइडेड जुदि नोङो मेल आइडिखौ होदोंमोनब्ला मेलाव एक्सुवेलि थांबारबाय स' होबानो जाबाय जुदि मेल दङबा आरो ना जाहाथे नोंथांमोना रेफारेन्स आइडिखौ बेखौ मोनबाय थानो हायो आरो दा बेनो नोंथांमोना थाखाय दिनैनि लेटेस्ट आपडेट सेल्फ सेन्सास खालामनो हायो गोसोबादि नोंथांमोना खालामनानै लादो